लियो दिल्ली बाई त्रिपुरा सरकार बाई के चुक्ति उंगलाई मो अब चुक्ति ता ओपन इम्प्लीमेंट उया को 2 বছর লাই था आरफो इम्प्लीमेंट उया सरकार चोनो केंद्र सरकार चोनो लाई थाने बो तागो इलेक्शन रिसर्च काउ को दिल्ली और महाराष्ट्र नो रिसाओ एलायंस ऑन माने कट पाओ ए फो किंतु एलायंस ये चिनी माला चोंग सा चिनी जे दाबी नाम बाई एग्रीमेंट खेमो नाम बाई चुक्ति खालाइमो काउ तैलेमो काउ रिलेमो आबोनो नां एनाउंस खेदी 6 मास निमसिन दे 9 मास निमसिन दे नाम फुट आबो चालू खेमैनाय इम्फु इम्प्लीमेंट खेमैनाय आबो दिखे नां जदि सानायके जों पालनावनाय हिये राजाफोरनो सा आरो इफोब्रा एनाउंस खेराव या माउन के ब्रां खेमसुया आबो रिखे मावनाय त्रिपुरा साराव या कुंग्रावनाय ब्रां हामपाना मायनाय जिंस ब्रां स्लायो जों चामैनाय आरो हिये ब्रां जों मुइक्लायो वाइनसो मुइक्लायो मावमी मोले जिनिसे राज एलाका बुतर फितोंखे हा बुचिं से बां फितोंखोखे जागा जमीन बांगो आबरनि बांखे के रेवेन्यू फैनाय फो चिनो बेसि फैनाय रांखौ फैसा फो चिंथियाव तक साफा को फैफिनाय आबदिखौ मोनबाय रिम चुयाना आरो हिमासों आमी बां मा काउ साकेले साथा मा क्लाउमानो आरो फो जों बेसिकाव लावरिए सानचों या मोले माइके ट्रेचिनि प्रोग्राम तो ताइफु सादिनो नावले नाव फो नाइसमो फो बालुखना हिमा बस दिनिन काउनो सामिया skang ropo nai somor ropo balu paitna ari info taifu sadi chungfo sahapo sahares tomon kaulongya abo se program je bro khya abodi ke mathamon karono naw thia angso phaime yang mole bari kha tong thoya ari info bis kang ro aini chungmo tawo chung je bob election paiye chung kaham khero trewo ha phaya achuk laye naw bai para khwa ke mai chalaye ke ha decision la mang chungnai abo ke mai ke number 1 taifu chini briro samo tuini ব্যবস্থা आइनि फान बाइके पर रिंगवेल नो जरा पांग खुई रे मा खेन चौनाय माम के चिनी एडिसियो के डिपार्टमेंट क्रिमन बाये तुई डिपार्टमेंट क्रिमन बाये प्रोजेक्टर तोले चौं सामया आरि पर रिंगवेल जरा ले चौं 10-12 खान जरा पो बो पाराव खेरिमी के आरो जानजानी एरिया वनो थाइनो ब्रिनो बा खाउनो मैमो जरा देखे मैनो आबो व्यवस्था ले आंलानाय के लामा तो नां ताव नामी जांबोदि थ्रु हा के बेथा हमबो सा आं फसे सिया बोले आर फता जांबोदि न बाई को थाम सुथा आबो के बोरी खुये चों लामा बो बाई जलितन बाइदे बरानी पारा दिखे केहा पामो तोंना आबो लामा ले जेहो पारिनाय आबो अलरेडी प्लानिंग ओ तोंगो आबो दिखे बो लामा रो पा पाथां के चिनि जरा रो फसल केनै नां थितर बे थकवै काहाम मांगसियो लाइथाने फकवै व्यवसाय खेले माइयो बन चि नंदो सुनो खा चाइ के व्यवसाय खेले मसे आबो काहाम के चारु याना के कुवाई हामो इसियो आमबे बिसकाव नानो कोइनी काय मानी प्रोजेक्ट अब महा फेरिनाय के तल समतुइनि व्यवस्था के लामा तो बो जे ओमनो बोनो तो चों खेमाया मांके पीडब्ल्यूडी जदि सें तो हाके पीडब्ल्यूडी न नाय चों प्रेसार माने कार्पेटिंग खेन मा दे तिनी कोनो जगह कक की तो रिटर्निंग वाल खेन मा दे बोनो ता चों इंजीनियर न प्रेसार के अब लामानो जदि कहामा के तिमे हासिके आस्ते से नाउ डेवलप नाय क्षेत्र महा के नाउ निरो ताउ हि चोरो लामा बासे मीटिंग खेले मातो हम ये कम्युनिटी हॉल स्टे स्टाफ हो के हा तो मानी व्यवस्था आम खेनाय के त्रे मा के स्ट्राइक खेनाय फील्ड स्टे माते फर जागा तंगे सादी 4-5 लाख खेपो हाताइए जाते आरो पब्लिक रो मीटिंग फो जे कोनो प्रोग्राम फो खेमेमो आबो महा खेदी बोले आं नां सायफा आइनिम खाव आं जोंबो प्रमिस के खनम काउसे नानो आरि मानि काव मांगना खेखुनाया आं बो आं माइमो पतम बो सामसि आबोले आइनि हानोफो सियो चिनि एमडीसी फान बेखौ जों खेमायो आबासु स्टे मातेले बे थक्तरन केले मातो खेमाया आबोले आं बये बो 5 लाख मा 4-5 लाख मा बो जरा जों खेमायो किन्तु कुटी उनमा से चिनि आसु चिनि फान क्रि जाबा के पा जागाव सा मा बाउके आबो के खेमाया के आबदि के लाइथने रखो जों बा मा माइक सेट 2 सेट आबदि मा बा ओमो से आबो क्लाब मंडली हि दङो मावो के आबदि मासरो बाउ ये रां पाइमसि जोंके लामा रखे लामा तोहा तोनि तांके आबो टोटली आबो फान बरसानि हिंदी पाइथाव के आबो बैनो पाइथा बरसा ओले बो 40-50 लाख रबा के आबदि खेम बो एसे चों मोदि के खेपै मै यामले बरसा बसिनि बे आं फता ओबिस काव चों बोदि के हाबालाने जाते त samo ringwel rong thasu project toriaba na to tre bo